जोंहाथ' बिदि सार्भिसनि खोथा गैया थारमाने जोंहा दावलिगुरि सक्ति केन्द्र ओनसोलनि सिङाव थानाय जा सक्ति केन्द्रआ मोननै दं अन्थाइ गोलाव मोनसे आरो दावलिगुरि मोनसे दा बेनिफ्राय गासै दिनैहाय 135 न'खरा दिनैहाय आंजों फेमिलिया जोनोम माबा जइन जाफैबाय आरोखि गासै टटेल न'खरनिफ्राय साफा फैदों फैनानै बिथांमोना दिनै जइन लाफैबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना आंखौ दिनै मदद होनानै फैबाय आसा खालामदों नेक्स्टआव बिथांमोना फिन सोरनिबा बुजायनायाव गुबुनाव थांफिननाय नङा बिथांमोना दा गावसोर गोसो जानानै फैदों आंखौ मदद होनो होननानै बनरगाव समष्टि हिसाबै देरहाहोथारनायनि सार्थ बिथांमोना आंजों दिनैहाय जइन जाफैबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि खोनानो मोनदों नोंथांनि दोलोआथ' बयबो गेलेगोन बाथ' मोनफ्रोमबो पार्टियानो गेलेगोन दाथ' नों गोदान पार्टिबो ओंखारबाय अल्टारनेटिभ पार्टि बिथांमोनाबो हयथ' गेलेनो सुबिदा लागोन तृणमूल कंग्रेसआबो गेलेगोन इउडिएफआबो गेलेनो हागौ बेजों आंहा जेबो गेलेथों जेबो नङा एसे जेबो फेक्टर नङा आंनि थाखाय ओमफ्राय एबारबो देरहागोन ना 100% दिनैनि दिनाव आङो इलेक्सन गेलेयोबा 8,000नि बारा भट मोननानै आं देरहायो आरो बे 8,000आथ' गिदिंनानै थांफिननायनि खोथा गैया आङो देरहानाया एकदम 100% खाथां बनरगाव समष्टिया इउपिपिएलआ एसे नोंथांमोनखौ एसे माबा खालामगोन नामा ना इउपिपिएलआथ' दा बिदि इसिबां बनर गामियाव स्ट्रं नंथ'वा आं बिथांमोननि एक्टिभिटिसखौ दिनैबो नुथ'वाखै ओंखायनो जोङो दा इउपिपिएलखौ आंहाबो बारा सिन्था खालामनांगौ गैया बिथांमोना सरकारआव थादोंब्लाबो बिसिबां बुंनो गैया मानो होनोब्ला आङो देरहानाया खाथांखा दा नंगौ खोथा सैथो इउपिपिएलआ दा बनरगाव समष्टि सेकेन्डआव दं बिपिएफआ थार्ड पजिसनाव दं आरो दा लासै लासै फैयै दा आङो गोबां जइन खालामबाय दा आङो सेथि थाखोआव आङो बनरगाव समष्टि हिसाबै दङ आरो बिजेपिया जागायजेननायनिफ्राय नोंथांखौ गोबां दोलोआव नोंथाङा हाबहोगासिनो दङ जयनिंजोंनो नोंथाङा गोबां खामानि जागायजेनगासिनो दं दा बिनि नेक्स्टआव मा जयनिं दङ नामा निसाब सारा दाबो 2-2.5 जयनिं दं आं लाथ'वाखै आं दिनै दा बेखौ लाग्रोबाय ओमफ्राय लागाथार जालांबाय थागोन लागोन मानो होनबा फैबावनांगौ गोबां दं दा नोङो बर'आनो होन गुबुन हारियानो होन दिनैनि दिनाव आंजों बर'आ 40% बा 35% अलरेडि फैखाबाय ओंखायनो आंहा गिनांगौ जेबो जोङो पार्टियाथ' बयबो थानांगौ नेसनेल पार्टियाव बयबो थाबनांगौसो बर'आनो होन कंग्रेसआनो बिजेपिआनो माने नेसनेल पार्टियाव थानांगौसो जोंनि मानसिया थाब्लादि गेलेबादि देरहागोन बे नङा मोनफ्रोमबो दोलोआव जों थानो रोंनांगोन नङाबा जों मा जायो जों गोदो बिराद खस्थ' मोनबोनाय मानसि अलखर समाव जों माबाफोर बिफद जायोबा पार्टिया आलादा जाबानो बिखायाथ' थैयाथ' नाफामनिनो ना बिथांमोना हयथ' अलखर समाव मारैबाफोर सरकार फैबा बुंथा हायोना नंगौना नङा आरो गेलेफैथों बर'आनो गेलेगोनबाथ' रावबो गेलेनो मोना बनरगाव समष्टियाव जितु बे एसटि सिट हिसाबै बिसोर बर'खौनो होखागोन केन्डिडेटआ थानांगौ नेसनेल पार्टियाबो खिन्थु जेबो खहा जाया बिसोर होबोबो गोबां दोलो हाबबाय बेफोरो मेक्सिमाम बबे दोलोनिफ्राय फैनाय आंनावथ' गुबुन गुबुन दोलोनियानो हाबदों दा कंग्रेसनिबो दं आवगायाव जिएसपि बानायनायफोर दं फुराना बिपिएफफोर दं माखासे आरो इउपिपिएलआबो बिथांमोना फैदों आंजों गावसोरनि गोसो जानानै फैदों एसे हिसाबै आं बिथांमोनखौ बरायनानै लाबाय फैयोबाथ' उफाय लानांगोन ना आंखौ मोजां मोननानै जुदि फैथारबायब्ला बिजेपिखौ मोजां मोनना आं बेखौथ' आंहा दायित्व दं कर्तब्य दं आंहा बेखौ लाखिनायनि बेखिनियानोसै बिजेपियाथ' दहायबो नोंथांमोनाथ' खोनादों जोंहा सिएम सारा बुंदों जोंहा परिकल्पना गैया दानायनि जायखिजाया जों लकेल पार्टिखौ लानानैनो दागोन होननानै बिथाङा बुंदों दिनैसिम बिदियाव दंथ'यो आरोखि उनाव मा जायो बेखौ आं बुंथ'नो हाया हाइकमान्डनि खोथासो जायो